जायफोरा भुवा लेखा खागज बानायनानै जे थांनाय बै सिगांनि सरकारनि मानसिफोरा रायजो राजा आइ आफादाव हाबनानै नटिस देखायफैदोंनो नोंथांमोनखौ बेनिफ्राय होखारसिगोन बिटिआर सरकारा होखारगोन होननानै बिथांमोनहा फल्स माखासे लाइजाम देखायनानै बिथांमोना रायजो राजाजों सावरायफैदों। दा बेयाव आं बुंनो नागिरदों राजनितिखौ गेलेबा एफा गाज्रि गेलेनो नाङा। दे नोंथांमोना सैथो बाथ्राखौ बुं, सैथो बाथ्रा बुंनानै रायजो राजाया जुदि होयोबा नोंथांमोननो होगोन, होआबाथ' होआ। नोङो सैथो बाथ्राखौ बुंनानै राजनितिखौ गेलेनांगौ। नंखाय राजनितिक खालामोबा रायजो राजा आइ आफाया रासिन गाज्रि मोनो। थांनाय बाराव बेखायनो जोख्लायजादों। जोंथ' 12थाल' मोनदोंमोन, अब्ला जोंनियाव मानो सरकार फैखो? खाफालाव दंबा ना गोराना बिदै दैयो होननाय फैयो बाथ्राफ्रा फैयो। दा बेखायनो आं बुंनो नागिरदों आरो नंखाय जोंनि मानगोनां सिपनि सायाव गाज्रि रावफोरखौ फुनलानानै गाज्रि मोनहोनाय, इउपिपिएलखौ गाज्रि मोनहोनाय बेखौ सोलिबाय थादों बिथांमोना। आं बेखायनो खावलायनो नागिरदों जाय बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादों बिपिएफनिफ्राय, दा बिथांमोनखौ आङो खावलायगोन जाहाथे राजनितिखौ खालामोबा मोजां खालाम, रायलायहै रायजो राजाजों। जुदि नों मा मावनो लांदों नोंनि थांखिफोरखौ बुं, नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै प्रमद बर'आ होखारनो नागिरदों नोंसोरखौ, बे जायगानिफ्राय होखारगोन मागोन, बे गरखाफोरनि गेजेराव जोंनि बर'फोरनि गेजेराव आदिबासिनि गेजेराव नंखाय नटिस देखायफैनानै बुंलाबायनायखौ माने आं दुखु मोनदों आरो बिसेसकै माने सासे बिमा माहारि हिसाबै आङो दुखु मोनदों। जोंनि गेजेराव बिदि बुंनो नाङा। मानो होनबा दिनैसो आं फैनाय लोगो लोगो आइजो माहारिफ्रा खुला खुलि रायलायनो मोननानै गोजोनदों। बिथांमोना गावसिनि दुखु सुखुखौ फोरमायदों। जोंखौ ओरै खालामनो नागिरदोंनो जोंखौ बुंफैदों। सोर बुंदों होननायाव बिपिएफनि मानसिफ्रा बुंफैदों। लेखाबो देखायदों होनदों। बेबा लेखाया मामोन जोंथ' नुनो मोनाखै। दा बेखायनो आङो बुंनो नागिरदों जे जेसेबांखि सोलिया मानो बिपिएफ हान्जाया जेसेबांखि गाज्रि प्रमद बर' सारनि सायाव गाज्रि बुङा मानो, नाथाय 100% इउपिपिएलआ सरकार दागोन बे रोखा। गोदान थांखि लागोन, मानो होनबा एबार जि सरकार जोङो देरहागोन। दा देरहानानै जोङो गोबां आइजोफोर गैयि सायावनो जोंना सासेबो एमसिएलए गैयामोन। आइजोफोर जेनेबा दंमोनबाबो मुनमुना जाहैबाय बिरोधि पार्टिनि, बिथांमोना बाहागो लाखायाखै। आइजोफोरनि बाथ्रा बुंनो हायोमोन बे सासे एमसिएलए जानानै, जे जोंहा आइजोआरि जानांगौ सार, ओरै बिरोधि पार्टिबाबो बुंनो हायोना, बिथांमोना बुंनांगौमोन आरो। दिनै आइजो हिसाबै बिथाङा बुङासै, दासो बिथाङा बुंनो नागिरदों सरकार जोबनानैसो जे जों उमुक मावगोन थुमुक मावगोन होननानै बुंदों। थिग আছে, नोंबो देरहानानै फै। जे जोंहा इउपिपिएल दोलोनिफ्राय साबैसे होयो, जायखिजाया आइजो बिजाथि होगोन होननानै सारा बुंदों। दा आइजो बिजाथि मोननाय लोगो लोगो जायफोरा मोनगोन थांखि लागोन जे जोङो आइजो माहारिनिफ्राय मा मावगोन। मानो होनबा जों बुङालासिनो मानगोनां सिप सारा, जोंना आफादगिरि सारा प्रमद बर'आ गोबां थांखि लादों। दिनै अनसाय बिथांखि होदों, गियान सोरां होदों। गियान सोराङाबो जोंनि फिसा फिसौनि स्कलारशिप, अनसाय बिथांखियाबो। आरो माइनाव सोरां बिथांखिया जाहैबाय आइजो माहारिनि जिहेतु सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय 2000निबो बारा, 20,000 दाखालि 7,000, बे फार्स्टआव 20,000निबो बारा जाबाय। 20,000निबो बारा जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो होनाय जादों। 25,000 करिखौ होनाय जादों। मानो होनबा जोङो थांनाय 2020आव जिहेतु सेल्फ हेल्प ग्रुपनो जोङो फैसा होगोन होननानै जोङो जेरैबायदि बुंदोंमोन, जों खोथा होदों, खामानिखौ मावदों। मानो होनबा जोङो दायो 25,000 होग्रोनायनि खारना बेनो, सोरबाया आइजोफोरा मावनो थांखि लायाखै, राननानैसो जालाबायदों। बेखायनो जों बुंदोंमोन 25,000 जों मावग्रो, नाथाय माखासेखौ जोङो नोंसिनि मावनायखौ नुनाय लोगो लोगो जों होगोन। अमा गन्द्रा, दाउ गन्द्रा, हांसो गन्द्रा, बिदिनो बोरमा गन्द्रा, बे आरो हेन्दलुमनि न' बेफोरखौ बानायनानै लाग्रोनो थिनदोंमोन जोङो। नाथाय सोरबाया बिदिनो बानायदों। किसुमान सेल्फ हेल्प ग्रुपआ बानायदों, जि दादों। किसुमान सेल्फ हेल्प ग्रुपआ आसार उसार बानायनानै फानदों, दिनैसिमबो दंगासिनो दङ। जों बेफोरखौ नायनानै फैबाय थानाय जि जोंहा नेक्स्टआव जों सरकार दानाय लोगो लोगो बेफोरखौ जों मावफुंबावगोन, गोबां मावगोन जोङो। बेखौ सिप सारासो बुंगोन। दा जोंथ' डिमान्डआथ' जिहेतु सेन्ट्रेलाव डिमान्ड हिसाबैथ' आफादगिरिया बुंगोन। मानो होनबा आंथ'
आइजो माबानो नङा जाहैबाय पेरेन्ट बडियावनो दङ सासे सेक्रेटारि हिसाबै दा आइजो गांखंनि आफादगिरि मानगोनां आब' प्रतिभा बायद'आसो बुंगोन दा बिथाङा बेसेबां दाबि होदों बिथांनि खुगानिफ्राय नोंथांमोना मिथिनानै लाबानो जाबाय आंनि मोनदांथियाव बिदिनो साथाम साब्रैसो होनायनि खोथा होदों दा देरहानो हानाय बिजाथिबो जानांगोन होनानैल'सो जानाय नङा होनानै देरहानो हानाय बिजाथि जानांगोन जाय आइजोफोरखौ दैथायगोन जाहाथे बियो 100% देरहाना फैयो आइजो माहारिनि खामानि मावो जों बेखौनो लुबैदों आरो